सेमिफाइनाला जाना खुंलांलांजोबबाय बे समाव नैजिगुथि अल इन्डिया बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्म वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि 2023 मायथाइनि दिनै जोबथा सेमिफाइनाल जाना थांबाय। बे जोबथा सेमिफाइनालाव बाहागो लादोंमोन नंग्रिम हिल्स शिलंनि आरो मोनसेया जादोंमोन ASEB स्पर्ट्स क्लाब गुवाहाटी। दा ASEB स्पर्ट्स क्लाबा दिनै देरहानो हाबाय। अर्थात जोंनि जोबथा बादायलायनाया ASEB स्पर्ट्स क्लाब गुवाहाटी आरो शिलं लाजों एफसिनि गेजेराव फैगौ अक्ट'बरनि 19 अर्थात बृहस्पतिबार खालि जोंनि बे उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव जागोन। उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसु आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेननायाव जिहेतु नैबे 29थि अर्थात उपेन्द्र ब्रह्मआ देग्लाय फैयै 29 बोसोर जाफैबाय। बे 29 बोसोरनि देग्लाय बोसोरनि बादायलायनाया जा जोबथा बादायलायनाया फैगौ 19 तारिखआव जागोन। बियो जोंनि हाबाफारि मथेहै 12:15निफ्राय अर्थात 12:30निफ्राय जों स्टार्ट खालामगोन। जोंनि बड'फानि मुसुखा बिबार बावनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि जोङो मोसानाय दिन्थिफुंनाय अर्थात कालचार डेमनस्ट्रेशन बेबायदि मोनसे हाबाफारि दङ। बेफोरो जोङो खेल जागायनायनि सिगां सिगां जों बेफोरखौ लागोन। बेखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि हेफाजाबजों जोंनि रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो हास्थायदों जे जोंनि बे उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव नोंथांमोना जाहाथे लैहोर लैहोर नुजाथिफैयो आरो जोंनि जि जानो गोनां जोबथा बादायलायनायनि जि हाबाफारि बेखौ जाहाथे जाफुंसार होफैयो बेखौ आङो गुरै खावलायहरनाय थाबाय। आलासि गाहाय महरै सोर फैगोन आलासि महरै जोङो BTCनि गासै जोंनि दैदेनगिरिफ्रा फ्राय थागोन बेवहाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बिथाङाबो थागोन आरो जोंनि गुडविल मेसेज होगिरि हिसाबै जा डक्टर निरुत सरकारि दङ। बेजों लोगोसे जोंनि उदालगुरिनि 69 उदालगुरिनि MLA अर्थात BTRनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङाबो थागोन। लोगोसे मंगलदै लकसभानि MP दिलीप सयकिया बिथाङाबो जोंजों लोगोसे थागोन आरो माखासे आलासि जोङो भुटाननिफ्राय लेंहरदों बिथांमोनाबो जोंजों बे हाबाफारियाव हेफाजाब होफैगोन।